हाय बे जाहैबाय केप्सुल बर'नि बियो केप्सुल बियो गासिबो मानसिफोरनि जिउ मोदोम थै गासिबो खारसार होग्राया बे जिरादानो बे नायनायाव एन्थाव नङा बा फिथा नङा बे जाहैबाय मोनसे जिराद बेखौ बानायो काट आंना भुल जाबायहाय मेकआप मेन आर्टिस्टआ गोलोमबाय नुवाखै नामा एसे ओरै खालाम फुगारना हो ओइ बिदि नङा मारैथो बे बुस्थुआ ओरै जानांगौ नै दे होनबालाय नों देखायबानो जायोना ओरै था मोनथिबाय ए मा जानायबो जायो ओरै जाबाय थायो मोजां खालाम मोनथिबाय हिनजाव मानसिनालाय हिनजावबाबो रोंनांगौना एसे नै जाबाय दे। ओरै था मिनिनाया मोजां मिनि दे देहाय होमबा दे ओरै औ आर्टिस्ट रेडि केमेरा रोल एक्सन हाय नैबे जाहैबाय केप्सुल बे जाहैबाय मानसिफोरनि देहा मोदोम जिउ थै खारसार होग्रा जिराद बेखौ बानायो मोखोना थालिर बिलाइ आनारस बिलाइ एबा दंफां राखेब होननाय बुस्थुफोरजों बानायनाय जायो बिनि नामखौ दोनदों एमाव अके दासो जादों बाल दाना आंनि खेबफै रेडि माथो सिदा थायाबो बाल खुलुमबाय आयु दाख्लैसो जानानै थांनाय नेपालाव ओरैबायदि मानसि थैदोंना बांग्रिजों ओरै मावनाय आयु आरो जोंनि बे क'क्राझार सिङाव थानाय ओनसोलावनो दा साननि 11टायावनो मावनायनि खोथा दङ आयु आरो दाख्लै बै माबायाव क'क्राझारनि बै ओरै सायाव माबा बुहुद ओंखारदोंनो आथिं स्रिं थाबायनाय खोनायोनो आयु आरोबाव नै दा मोनायाव ओइ मानो खारखो ओरै फैलाय